गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बर'नि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिटिआर हालामाव हाथियारजों सोमावसारग्रा गोदान आफाद जोनोम जाबोफिनबाय थानायखौ नुनो मोनबोदों। मख'नो नांगोनदि बिटिआर गोरोबथाया बोसोरनै जायैनि आगोलनो बड'लेण्डआव हाथियारजों सोमावसारग्रा NDFB आफाद आरो ULB आफादनि जोनोम जादोंमोन। बिटिआर हालामाव जेब्लानिफ्राय हाथियार दैग्रा आफादफोर जोनोम जाफिनदोंमोन, बे समनिफ्रायनो पुलिसआ हाथियार दैनानै सोमावसारग्रा NDFB आफादनि सायाव आरो ULBनि सायाव गोख्रोङैनो सिग्रोमनाय, संदाननाय बायदिफोरखौ नुनो मोनबोदों। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला पुलिसनि गोख्रों संदाननायाव थांनाय हराव बाक्सा जिल्लानि गरेस्वर थानानि बेन्दोंआव थानाय दावराय जाहाराव गोदानै जोनोम मोननाय ULB आफादनि सासे सोद्रोमा हमनो हादों आरो बिथांजों लोगोसे सासे UGPO आफादनि सोद्रोमा हमनो हादों। पुलिसआ मिन्थिहोनाय बायदिब्ला हमजानाय ULBनि सोद्रोमानि मुङा दानसोरां बसुमतारी आरो गुबुन सासेया UGPOनि जिल्ला सालायगिरि दीपक थापा होननानै मिथिनो हादों। आरो पुलिसआ मिन्थिहोबावनाय बायदिब्ला हमजानाय ULB सोद्रोमानिफ्राय थरसे ग्रेनेड, गंस्नि मबाइल फन लोगोसेनो रां दाबिनायनि फोरमान बिलाइफोरखौ मोननो हादों होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं आरोबाव मैया खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला एबा क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह फानेश्वरा फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायावबो साथाम ULBनि केडारखौ हमनो हादों। मख'नो नांगोनदि क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह फानेश्वरा मिन्थिहोनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि बग्रिबारिनिफ्राय दैथुन ब्रह्म बिथांखौ हमनो हानायनि उनावनो गासै जाथायफोरा सोराङाव फैदों होनना फोरमायदों। बिनि उनाव दैदेन ब्रह्मआबो ULBनि भाइरेल भिडिअखौ बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव लांदों होनना बिथाङा मिन्थिहोबावदों। आरो बिनि गेजेरजोंनो गुबुन सासे ULBनि सोद्रोमा प्रसेनजित बसुमतारीखौबो गसाइगावनिफ्राय हमनो हायो होनना पुलिसआ फोरमायो। बिनि अनगायैबो बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला ULBनि भाइरेल भिडिअ खालामनाय समाव प्रसेनजित बसुमतारी, दुब्रि ब्रह्म, फुंखा ब्रह्म, दैदेन ब्रह्म, सुदेम ब्रह्म बिथांमोना गासैबो दङमोन होनना फोरमायथिनायजों लोगोसे गासै सा 14 ULBनि सोद्रोमाफोरखौ सिनायथिनो हादों आरो बिसोरखौ संदाननाय खामानियाबो सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायबावो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय बावैसो पुलिसनि नंखाय एनकाउन्टारजों बोलि जानांनाय सानै बर' सेंग्रानि जाथायखौ लानानै बर' हारिनि साफ्रोम सुबुंनि गोसोखौ गोथौ दुखु मोननायजों लोगोसे गोसोआव गाबखांनाय सोमजिहोदों आरो गोबां बर' सुबुंफोरानो बे दुखुखौ सहायना थानो हायैयाव दिनै सोरखार आरो आसाम पुलिसनि हेंथायै खुद्रिसारना सोमावसारबोनायखौबो नुनो मोनदों। जाहाथे बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों पुलिसनि नंखाय एनकाउन्टारनि गेजेरजों बोलि जानांनाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोना न्यायखौ मोननो हायो आरो दायनिगिरिया थाबैनो साजा होजायो। बेखौ लानानै दिनै साफ्रोम बर' सुबुंफोरानो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बिनि गेजेरावनो रायखांनो नांगोनदि बेबायदि थासारिनि समावबो रुंसारि जानांनाय दुखुथिया न'खराव गोबां बर' सुबुंफोरा थांनानै एबा गोबां आफादफोरनिफ्राय थांनानै आरो सावथुन मुलुगनि गोबां महरगिरिफोराबो थांनानै बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसेयैनो गाव गावनि फारसेनिफ्राय नंखाय फाव फान्दाय जानानै बोलि जानांनाय गंनै न'खरावबो जा हायो एसेब्लाबो रांनि अनसुंथाइ होबोनायखौ नुनो मोनदों। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि रिया ब्रह्म आरो मुंदांखा फावखुंगुर सुबिर बिथांमोनाबो दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे अनसुंथाइ हैदों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननायाव फावखुंग्रि रिया ब्रह्मआ दुखुथिया गंनै न'खरावबो 50,000 राङै अनसुंथाइ होदों। मख'नो नांगोनदि फावखुंग्रि रिया ब्रह्मआ दुखुथिया गंनै न'खराव थांनानै हालोदखौ नुहैना गोबां दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसेयैनो बे जाथायनि न्यायखौ थाबैनो मोननांगौ होनना सोरखारनिसिम दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं मुंदांखा फावखुंगुर सुबिर बिथाङाबो बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननायजों लोगोसे बिथाङा फोरमायोदि जाय जाथाया फिन आरोबाव जाथिनि गेजेराव जानांलामोन, नाथाय बे जाथाया फिन आरोबाव नंखाय फाव फान्दाय जानायनि गेजेरजों बे जाथाया दिनै सोमजिफिनबाय। थारैनो बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाथाय सोमजिफिननाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो बेबायदि जाथाया जाहाथे इयुनाव दाजाथों आरो बेबायदि जाथायनि सायाव न्याय मोननांगौ आरो सोरखारा थाबैनो बे न्यायखौ बिथांमोननि न'खरनि थाखाय होनो नांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं रायखांनो नांबावगोनदि बर'नि गेजेराव गोबाङानो बिथांखौ सिनायो जानो हागौ, जिहेथु बिथाङा थांनाय समफोराव बर' सावथुन मुलुगाव गोबां खामानि मावबोनानै गावबो फावखुंग्रि महरै दिन्थिबोदोंमोन। बिथाङानो जाहैबाय गेमस्रि दैमारि। खौरां मोननो हानायाव बिथां गेमस्रि दैमारियाबो
रुंसारि जालांजानाय दुखुथिया नखराव थांनानै गावनि फारसेनिफ्राय 20,000 राङै गंनै नखरावबो अनसुंथाइ हैदों होनना मिन्थिनो हादों। बिनि अनगायैबो दिनै बिटिसिनि MCLA बिथां सावरायग्रा बसुमतारी आरो बिथांनिनो अनसुलि बिसि बिथांमोनाबो जोंसार मोसाहारिनि नखराव खौरां लाहैदों होनना मिन्थिनो हादों। बिनि गेजेरावनो जोङो नुनो मोनदों जे बिथां सावरायग्राया अननायजों बिखायाव जोंसार मोसाहारिनि थालांनाय 15 साननि उन्दै गथ'साखौ बोजबना लानाय बे सावगारिनि गेजेरजों रोखायै नुनो मोनदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै उदालगुरि जिल्लानि बारग' NDFB फोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। जेराव बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला थांनाय बावैसो जोनोम मोननाय ULB हानजाजों बारग' NDFB फोरा जेबो सोमोन्दो गैया। बिथांमोना दि मा थांखि लानानै हाग्रायाव थांफिनदों एबा गोदान आफाद ULB खौ जोनोम होदों बेफोरनि सायाव बारग' NDFB फोरा जेबो मिथिया। बे गोख्रों बाथ्राखौ दिनै उदालगुरि बारग' NDFB गौथुमा फोरमायथिनानै होदों। बेजों लोगोसेनो बिथांमोना बुंबावनाय बायदिब्ला थांनाय बावैसो ULB हानजाया जेरैबायदि भिडिअ बानायनानै गावसोर हाग्रायाव थांफिननानै संग्राम खालामनो थांफिनबाय होननानै फोरमायनायजों लोगोसे ULB आफादा बारग' NDFB नि जेंनाखौबो बुंथिदोंमोन। नाथाय बारग' NDFB आ ULB जों जेबो सोमोन्दो गैया। बिनिखायनो बारग' NDFB नि जेंनाखौ लानानै ULB आ जा खोथा बुंदोंमोन बेखौ लानानै बारग' NDFB फोरा मोजां मोनाखै। बे बाथ्राखौ दिनै उदालगुरि बारग' NDFB फोरा फोरमायबावदों। आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोना बुंबावदों दि बारग' NDFB नि जेंनाखौ बोस्रांनो एबा फोजोबस्रांनो थाखाय बिथांमोना गावसोरनो खामानिखौ मावगासिनो दङ। बे बाथ्राखौबो बिथांमोना दिनै रोखायै फोरमायथिदों। बिनिखायनो ULB आ बारग' NDFB नि खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो नोंथांमोनजों एबा ULB जों जेबो सोमोन्दो गैया होननानै दिनै गोख्रों रावजों बुंथियो बिथांमोना। बेजों लोगोसेनो बिथांमोना बुंबावो दि दिनैनि समाव बारग' NDFB फोरा रावबो हाग्रायाव थांफिननानै सोमावसारनो गोसो गैला आरो दिनैनि समाव सुबुंखान्थिनि नेमजों आरो सोरखारजों थाफानानैसो जेंनाखौ बोस्रांनो एबा खामानि मावनो थिरांथा लानायखौ बिथांमोना फोरमायथिबावो। बेजों लोगोसेनो बिथांमोना गुबुन फारसेथिं बुंबावो दि NLB नि मुं होनानैबो बारग' NDFB फोरखौ हारा-हास्ति खालामबोबाय थादों। बिनिखायनो जाहाथे बारग' NDFB फोरखौ NLB निबो मुं होआ आरो NLB नि मुं होनानै हारा-हास्ति खालामा एबा बारग' NDFB फोरखौ हारा-हास्ति खालामनायनिफ्राय जानगाराव दोनो। बे गोख्रों बाथ्राखौ दिनै उदालगुरि बारग' NDFB फोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंथिदों। आरोबाव गुबुन खौराङाव फैदो। फेसबुकनि सैनाय बादारि फिल्म प्रडाक्शननि आबुं बर' सावथुनखौ नुनो मोनसिगोन। मोनथिनो मोननायाव बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो सावथुनगिरि बिपुल मोसाहारिनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोबाव साननि सिगांनो दिहुनजानाय आबुं बर' सावथुन फेसबुकनि सैनायखौ 24 सेप्तेम्बर अदेबानि गाबोननि सानाव बादारि फिल्म प्रडाक्शननि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन होनना मिन्थिनो हादों। मख'नो नांगोन दि बिपुल मोसाहारिया क'क्राझाराव गावनि न'आव दिनै गावनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे बे खौरांखौ मिथिहोदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।